गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। स' दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ लानानै बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनहा सावरायलायदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि ओनसोलाव थानाय बारग' एनडिएफबिनि खुंग्रि बादायाव मैया एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ लानानै बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनहा सावरायलायनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन मावफुं सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बरनाली देखा आरो एसपि टुबे प्रटेक विजय कुमाराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बारग' एनडिएफबिनि थांना थानायनि राहानि सायाव सावरायनाय जायो। माखासे हाबाफारिखौ सरकारि भाबे मावनांगौखाय जों नेनानै दङमोन। रिहेबिलिटेसननि खोथा, केस उइथड्रनि खोथा, मार्टियारफोरनो माखासे एक्सग्रेसिया होनांगौनि खोथा, दा बेफोरखौ लानानै सरकारजों माखासे सावरायनाय जाबाय थादों। नाथाय कभिड-19नि थाखाय सरकारनि रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा। सरकारनि रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा। थेवबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गोरोबथायाव गावनो दङमोन हिसाबै जेरैखि जाया एनडिएफबिनि रिहेबिलिटेसना जाग्रोनांगौ होननानै बिथाङा गिबियावनो एनडिएफबिनि माखासे जि अनसुंथाइ होनांगौ बे हाबाफारिखौ मावग्रोदों आरो दासिम 4,000निख्रुइ बांसिन रिहेबिलिटेसन होनाय जाबाय। गुबुन गुबुन आफादफ्राबो रिहेबिलिटेसननि थाखाय नांगासिनो दङ। नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों जे आसाम गभर्नमेन्टआ एनडिएफबिखौ जेरैबायदि सन्मान होदों बेबायदि सन्मान गोबाङानो मोनाखै। मैया दाख्लैयो माखासे जायफोर सारेन्डार खालामदों बिथांमोननो 1.5 लाखल' रां होदों, नोंथांमोना नुनो मोनदों। आरो बेवहायबो स्पेसियेलि बिथाङा बिबुंथियाव एनडिएफबिनि खोथाखौनो रायखांफिनदों। दा बे हिसाबै जोङो आसा फारिदों थाबैनो जिखिनिया मोनाखै बिथांमोना मोनगोन। आरो मुंख्लंफोरनि थाखायबो जोंनि आखायाव 8 कौटिल' रां दङ, बेनिखायनो जों रानाखै। मानोना मुंख्लङा बिराद बुरजा जानानै दङ। थांनाय बोसोरावनो जोंनो 100 कौटि होनो गोनांमोन, नाथाय कभिडनि थाखाय गभर्नमेन्टआ होनो हायाखै। आरो जोंनिफ्राय लिस्ट बानायनायाव एनडिएफबि प्रग्रेसिभ, एनडिएफबिआर, एनडिएफबिएस बे मुंख्लंफोरनि लिस्ट बानायनायाव एसे सम लादों। दा बेफोरखौ लाजोबनानै एसे गोबाव जादों। दा फार्स्ट फेज लिस्टखौ जोंहा फेरेंगा बिथांनि दैदेननायाव जमा होनानै दङ। दा बेनि सायाव गभर्नमेन्टआ स्क्रुटिनि खामानिखौ जागायबाय। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बे गासैबो मोनफा मोनफा जागोन। एसे सम नांगौ जादों, मानोना थांनाय बोसोरनैयानो जथेस्थ' एबनर्मेल मोनसे सिटुएसन थांबाय। दा बेनि थाखाय अलरेडि लिस्टखौ गावबा गाव आफादा बानायगासिनो दङ। दा बेवहाय माखासे कमप्लिकेटेड सिटुएसन फैयो। बे लिस्ट बानायनाय मानाय, पुलिस, एसपि, आइजिपि सब स्क्रुटिनि खालामलायनायाव दा बियो लासै लासै जालांजोबगोन होननानै आं मिजिंथिदों। थांनाय 27 तारिखआव आङो चिफ मिनिस्टारखौ बुंदों जिखिनिया थालांबाय बिथांमोननो थाबैनो होनायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै। दा खोथाया जाबाय रिहेबिलिटेसनाबो जाबाय थागोन, साख्रिया जेला जेला ओंखारगोन बेवहाय जोङो एकमडेट खालामनो नाजालांबाय थागोन। नाथाय गोबाङानो दङ जायफोरा बैसो बारबाय बिसोरो साख्रि मोननाय नङा। आरो गोबाङानो थागोन जे जायफोर माबा मोनसे क्वालिफिकेसन नांगौबा बे क्वालिफिकेसनखौ सोलोंथाइखौ बेहा गैयाबो जानो हानाय। दा बेबायदि जोंहा गोबां अनजिमा ओंखारगोन। दा फारसेथिं जोंहा रायजोफोरनि गेजेरावबो गोबां लाइमोनफोर दङ जायफोर साख्रि बाख्रि गैजाया। आरो गुबुन फारसेथिं एनडिएफबिनि माखासे बिबानगिरिफोर, बारग' बिबानगिरिफोर एबा केडारफोर दङ जायफोरानोखि साख्रि बाख्रि एबा खुनु सुबिदा गैया। दा बिथांमोननि जि जिउ खुंनाय जोङो दिनै रायलायनो, बिनि थाखायनो आं रायलायनायनि प्रप'जेलखौ होदों। मानोना जोंनियाव दाबो बै बिएससि गोरोबथा जानाय प्राय 1000 जोंनि बै समनि मावथिफोर, भलेन्टियार फर्सफोर बिथांमोना रिहेबिलिटेसन मोनाखै 1993नि। आरो बिथांमोना गोबां प्रब्लेमाव गोलैनानै दङ। बिथांमोना जोंजों रायलायबाय थायो।
इभेन BLT निनो माखासे मानसिफ्रा रिहेबिलिटेसनखौ मोनाखै दा बिथांमोनाबो सोलिनो जोबोद उसुबिदा जायो दा बेफोर खोथाफोरखौ जोङो नुबोबाय थादों सोमावसारनायनि समाव दा बेनिखायनो NDB नि गोरोबथा खालामनायफ्राबो उनाव जाहाथे बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनाङा दा बेनि थाखाय जों थाबैनो दानो मेटारखौ जोङो टेकआप खालामनो नागिरदों आरो बेनि थाखायनो दिनै बेवहाय DC SP जोंहा स्किल डिपार्टमेन्टनि EM विल्सन हासदा आरो NDB निनो बारग' दैदेनगिरि बिथां रनजित बिथां सायखं बिथां गासैबो जों ज' फैदों आरो जोंनि सेक्रेटारि BTC नि सासे सेक्रेटारि आङो बेवहाय लाबोदों नरेन बसुमतारी आरो बिथांमोना PNRD खौ नायगासिनो दङ आरो एग्रिकालचार दा बेवहाय जोङो थिक खालामनो सानदों जे जोंहा क'क्राझाराव जिखिनि बारग' NDB दङ बिथांमोननि गेजेराव सोर मा खामानि मावनो लुबैयो खामानिखौथ' मावखाथारनांगोन जिबाबो मावनांगोन बिजनेसबाबो मावनांगोन थिकाबाबो मावनांगोन दाउ अमा फिसिनायबाबो मावनांगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे मावनांगोन आरो गाबोन समफोर जेला साख्रि ओंखारगोन सोरबा साख्रि मोनबाय साख्रियाव ब्लड थांबाय नाथाय साख्रि मोनसान्दै बा साख्रि मोना समाव बा साख्रिखौ माबा जाहोनाव मोनदियानो रिजेक्ट जाबाय संसारखौथ' सालायनांगोन न'खरखौथ' सामलायनांगोन दा नैफोरबायदि सिचुएसनाव जोङो खामानि मावनो थाखाय माखासे स्कप जोंहा दङ गोबां स्कप दङ जोंहा दा बै स्कपफोरखौ दिनै गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो BTR गभर्नमेन्ट लोगो नांनानै जोङो बोरैहाय प्रायरिटियाव सोर मा मावनो गोसो बेखौ बोरैहाय जोङो मदद खालामनो हायो बिनि मोनसे मेपिं खालामनांगोन आरो बेखौ लानानै आङो फंबाय बिलिरथि आरो बिसोरनि माखासे टीम बिसोरजों आं रायलायबाय थादोंमोन जे जोङो अलरेडि बेखौ स्टार्ट खालामनांगोन आसाम गभर्नमेन्टनि SIRD निफ्राय लानानै II निफ्राय लानानै गोबां फसंथान दङ बिथांमोना मदद खालामनो थाखाय रेडि जानानै दङ जोंनियावबो गोबां बेंकफोर दङ नाबार्डफोर दङ बिसोरबो हेल्प खालामनो हायो दा बिनि थाखायनो जोङो समखौ बारहोआलासिनो जे थाबैनो जों खामानिखौ स्टार्ट खालामोबा जोङो थाबैनो रिटार्नखौ मोनगोन एबा जोङो इनकामखौ मोनगोन नैथि खौराङाव दं जोंहा HSLC AHM आनजादा 2022 मायथाइनि 15 मार्चनिफ्राय जागायगोन HSLC एबा HSM आनजादा मार्च दाननि 15 अक्ट'निफ्रायनो जागायगोन आसुनि गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बरुवा बिथाङा सेबा बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामनि मासिगिरि RC जैन बिथांखौ गावनि अफिसाव लोगो हमदोंमोन लोगो हमखांनायनि उनाव बिथाङा गावनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों गावसोरनि सावरायनाय बाथ्राखौ फोरमायो दि फरायसाफोरखौ जेबो देहायारि खहा एबा आनजाद लिरनाय समाव जेबो गुलुं गुजुं जाहोआ जासेनो आनजादखौ खुंफुंनांगोन होनना बिथांमोना खावलायो सेबाया बुंदों फराफारिनि 60% आनजादाव लानाय जागोन माखासेखौ हाफ इयारलि आनजादनि नम्बर एबा रेकर्डसखौ नायनाय जागोन देग्लायनि HSLC आनजाद होग्रा बिजाथिफोरा गासै 4,20,587 सा आरो AHM आनजाद होग्रा बिजाथिफोरा गासै 11,306 सा गासै आनजाद जाग्रा मिरुआ 903 होनना मिथिनो मोननाय जादों आसुआ बेखौ खावलायबावदों दि COVID-19 जों भुगिनांनाय फरायसाफोरनि थाखाय आलादा खथा बानायना होनांगोन गोनांथि जायोबा आनजाद जाग्रा मिरुखौ बरायना होनांगोन आरो COVID-19 नि होखानाय नेमखान्थिफोरखौ फालिना आनजादखौ खुंफुंना होनांगोन होनना फोरमायनायखौ मोनथिनो मोननाय जादों बेरगावआव BPFनि मावखुलियाव बेरगाव जिल्ला BPFआ समायखिरा लानाय हाबाफारि खुंदों उदालगुरि जिल्लानि बेरगाव महकुमानि सोलायै बेरगाव जिल्ला BPF राजखान्थि दोलोनि गोदानै दानाय आफादखौ मैया बेरगावआव थानाय BPFनि मावखुलियाव समायखिरा लानाय हाबाफारि खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों खलायगाव बिधानसभा बियाबनि बारग' MLA महेश्वर बर'नि दैदेननायाव खुंफुंनाय समायखिरा लानाय हाबाफारियाव BTCनि बारग' गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा हाग्रामा महिलारिखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों बिथांजों लोगोसे मासबाद बिधानसभा बियाबनि MLA सरन बर' खलायगाव बियाबनि MLA दुर्गा दास बर' लोगोसे माखासे दोलोनि बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया जिल्लानि आफादगिरि मासियाव समायखिरा लायो बे समायखिरा लानाय हाबाफारियावनो BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बाहागो लाना बिबुंथि लाखियो बेयावनो बिथां महिलारिखौ आंखौ बोसोन होनो आबसुआ सोर होनना खौरांगिरिफोरा आबसुआ BPF आरो UPPL दोलोखौ लोगो जाना खामानि मावनो थिनदों होनना सोंथि सोंनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो लोगोसे UG ब्रह्मखौ गावनि मासिखौ थिग खालामना लाथों होनना बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेजों लोगोसेनो बिथाङा आं प्रमद बर'नि खोथा बायदियै सोलिग्रा मानसि नङा होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय एबा बिबुंथि लाखिनायखौ नुनो मोननाय जाबावदों
जोबथा खौराङाव दं जोंहा कभिड-19 जों भुगिनांनाय फरायसाफोराबो देग्लायनि मेट्रिक आनजादखौ होनो हागोन। सेबाया मिथिहोदों दि कभिड-19 जों भुगिनांनाय फरायसाफोराबो देग्लायनि मेट्रिक आनजादखौ होनो हागोन। बे एखे अक्ट' एखे आनजाद जाग्रा मिरुआवनो बिथांमोनाबो आनजादखौ होनो हागोन, नाथाय बे फरायसाफोरखौ गुबुन फरायसाफोरनि खथायाव दोनफायालासिनो बिथांमोननि थाखाय आलादा खथा बानायना होनाय जागोन होनना मिथिहोनायखौ मोनथिनो मोननाय जादों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।